लोगोफोर नोंथांमोना इउक्रेन रासिया वारनिबो मोननैसो बाथ्रा लोगोसे एसे गुबुन रोखोमनिबो बाथ्रा लानानै फैदों। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै दिनै एसे डिफारेन्ट टाइपनि मोनसे फिल खालामगोन। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोबा थारैनो माबा मोनसे नलेजजों लोगोसे माबा मोनसेथ' नोंथांमोननि गोरबोआव आइडिया जागोन होननानै आं सानो। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव आरो कमप्लिट नायनो दाबाव। जुदि नोंथाङा कमप्लिट नायो माबा मोनसेथ' बुजिना मोनगोन। इउक्रेननि नसुंसेयारि हादर मल्ड'भा, बे मल्ड'भायाव जेराव रासियानि डमिनेन्स दं, जायखिनि ओनसोलाव बैखिनि एरियायाव ग्रेनेड लान्चारजों दिनै एटाक जादों। रासियानि खरं होनना सानजानाय बै ओनसोलाव माखासे ब्लास्ट जादों आरो बे ब्लास्टखौ थारैनो इउक्रेना खालामदों बेबायदि साननांगोन। मानो होनबा इउक्रेना बुंदों अरायबो मल्ड'भा जेराव रासियानि डमिनेन्स दं, जायखिनि ओनसोलाव रासिया डमिनेट खालामनानै दोनदों बैखिनि ओनसोलाव एटाक जाबाय थागोन। आरो इउक्रेना मोनसे दाबि खालामदों मा, ट्रेन्सनिस्ट्रियायाव रासिया फल्स फ्लेग अपारेशन खालामदों आरो बेखौ दाबि खालामदों इउक्रेननि इन्टेलिजेन्स एजेन्सिया। फल्स फ्लेग अपारेशना मा बुस्थु नोंथांमोना थारैनो बेखौ मिथिगौ आरो गुगल सार्च खालामबा मिथिगोन, आं बेवहाय बुंलिया। जास्ट नोंथांमोना खिन्थादो ट्रेन्सनिस्ट्रियायाव फल्स फ्लेग अपारेशन खालामदों रासियाया। नोंथांमोना मेपआव नायोबा मल्ड'भाया माबेखिनियाव नोंथांमोना नुगोन। अडेसा सिटिनि खाथियावनो दं मल्ड'भाया, बांद्राय गोजानाव नङा। इउक्रेननि नसुंसेयारि मोनसे हादर बेयो। बे मल्ड'भायाव रासियानिबो डमिनेन्स खायसे जायगा दं आरो खायसे जायगाया नङा। आरो बैखिनि जायगायाव जेराव रासियानि रैखाथि मन्त्रालय दं, मावखुलि दं, बैनि खाथि खालायावनो ब्लास्टआ जादों, एटाकआ जादों, ग्रेनेड लान्चारजों एटाक जादों। सुइडेना इउक्रेनखौ मदद खालामनो थाखाय आवगायबोबाय आरो जार्मानियाबो गोनो गोथोनि गेजेराव दिनै हाथियारजों मदद खालामनो थाखाय आवगायबोबाय इउक्रेनखौ। बिथांमोना सेल्फ प्रपेल एन्टि एयारक्राफ्ट गान हरगोन इउक्रेननि आर्मिनो आरो बे दावहायाव हाथियारजों मदद खालामनो थाखाय बिथांमोनाबो आवगायबोबाय। थारैनो इउक्रेना गासै नेट' कान्ट्रिसफोरखौ, इउर'पियान कान्ट्रिसफोरखौ, इउर'पियान इउनियननि कान्ट्रिसफोरखौ लासै लासै लोगो हिसाबै मोनगासिनो थादों, बिथांमोननिफ्राय हाथियार मोनगासिनो थादों। जिहेतु एन्टनि ब्लिंकन आरो लयड अस्टिन लयड बिथांमोना बुंलांखाबाय जे रासियाखौ उइक खालामनायानो बेनि टारगेट, बिथांमोननि टारगेट। बेनिखायनो बे दावहाया जोबनायनि जेबो आसा गैया। बेनिखायनो मोनसे उनाव मोनसे हादर बेबायदि हाथियारनि मदद खालामबाय थादों। बेखिनियाव आं नोंथांमोनखौ सोङोबा टुइटारनि बिगोमाया सोर जाखो थारैनो नोंथांमोना बुंनो हागोन ना? नोंथांमोना साननो हागोन जेक डर्सिया जाबाय टुइटारनि बिगोमा, नाथाय नङा। दिनैनि थासारियाव टुइटारनि बिगोमाया जेक डर्सि जानानै गैलिया। बे टुइटारखौ बयनिख्रुइ दोहोनिसिन सुबुं, बयनिख्रुइ धोन सम्पति गोनांसिन सुबुं एलन मास्क, स्पेस एक्स कम्पानिनि बिगोमा एलन मास्क, टेस्ला कम्पानिनि CEO एलन मास्क बिथाङा 44 बिलियन डलाराव बायबाय। मैया दाखालिनिफ्राय बिथाङा मा बाथ्रा बुंबाय थादों, एलन मास्कआ मा बुंदों आरो बिथाङा मा मावनो थांबायदों, नोंथांमोना मोनसे दिन्थिनो नाजादों। टुइटारा सोरनि आखायाव थांखो? टुइटार कनफार्म सेल अफ कम्पानि टु एलन मास्क फर $44 बिलियन। अब्ला टुइटारखौ एलन मास्क बिथाङा बेसेयाव बायखो? 44 बिलियन डलाराव। अब्ला गोदान बिगोमाया सोर जाखो? एलन मास्क। स' नोंथांमोना दिनैनिफ्राय जेक डर्सिखौ जुदि बुङोबा जानाय नंलिया। जेक डर्सिया बे कम्पानिनि बिगोमा नंलिया दिनैनिफ्राय, माने मैयानिफ्रायनो बुंनांगोन। अब्ला सोर जाखो बिगोमाया? एलन मास्क, टेस्ला कम्पानिनि CEO, स्पेस एक्स कम्पानिनि बिगोमा CEO एलन मास्क। बिथाङा जाबाय गोदान बिगोमा टुइटारनि। बिथाङा बे टुइटारखौ बायनायनि गुबै थांखिया मा? बिथाङा बेबायदि फोरमायनो नाजादों। नोंथांमोना गाव गावनो फरायनानै थारैनो बुजिगोन। बिथाङा टुइटारखौ प्राइभेट कम्पानियाव सोलायबाय, बेखौ जेबो माने पाब्लिक टाइपआव लांलिया, बेखौ प्राइभेट टाइपआव सोलायबाय। आरो बिथाङा माखासे बिथिंखौ सोलायनो मोनसे टारगेट लादों, जेरै एडिट बाटन, फ्रि स्पिच, स्पेम बट्स, एलगरिथम बेबायदि। आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों, I hope that even my worst critics remain on Twitter because that is what free speech means। माने बिथाङा बुंदों जायफोर बिथांमोना आंनि सुथुर, आंदो कम्पिट नाङो, आंखौ डाउनग्रेड खालामनो नाजायो, बिथांमोनाबो टुइटाराव थाथों, बिथांमोनाबो टुइटाराव उदाङै बाथ्रा बुंथों। आरो बेनो जाबाय आसलि उदांस्रिनि ओंथिया। मानो होनबा सिगांफोराव जों नुनो मोन्दों टुइटारा जुदि बेबायदि सोरखौबा गाज्रि बुंबा मा खालामो, बिनि एकाउन्टखौनो ब्लक खालामनानै दोनो। जेरै नोंथांमोना मिथिगौ बारग' हादोरगिरि USA डनाल्ड ट्राम्पनि एकाउन्टखौ बेन खालामनानै दोनदों टुइटारा, बा सम बेबायदि गोबांनिखौनो बेन खालामदों।
नाथाय बिथाङा मा बुंदों जे ओरैबायदि मोनसे खालामनो थांदों बिथाङा I hope that even my worst critics जाय आंखौ गाज्रिसिनै मुं सुयो बुङो बिबो टुइटाराव थाथों आरो बेनो जाहैबाय मा फ्री स्पिच मिन्स बेनो जाबाय उदांस्रियै बिबुंथि होनायनि गुबै बाथ्रा नोंथांमोना थारैनो मिथिगौ स्पेम बट्सआ मा बुस्थु फ्री स्पिचआ मा बुस्थु फ्री स्पिचआ मा होनदों फ्री स्पिच क्रिटिसाइज टुइटार फर मडारेटिं इट्स प्लेटफर्म टू रेस्ट्रिक्टिभलि and has said more free speech should be allowed जिहेतु टुइटारा मा बेबायदि फ्री स्पिच एलाउ होआ गोबां बिथिङाव बियो बेन खालामो बेखौ बियो गैया खालामगोन आरो माखासे एलगरिथम चेन्ज खालामगोन होनना बुंदों स्पेम बट्सखौ बन्द खालामनो नाजागोन होनना बुंदों जेरै इउटिउबाव नोंथांमोना मिथिगौ फैसानि दारै मा साबस्क्राइबार बायो नोंथांमोनाथ' मिथिगौ भिउवार्स बायो थिग बेबायदि स्पेमखौ बिथाङा बन्द खालामनो नाजागोन बेबायदि बुंदों आरो इडिट बाटनथ' गैयामोन बेवहाय स' इडिट बाटनबो बेवहाय लाबोनो हागौ जियानो जाया मानो नोंथांमोना हमनो हाबाय जे एलन मास्कआ बे टुइटार कम्पानिखौ मा खालामनो थांदों टटेलि प्राइभेट खालामबाय बेखौ आरो बिथाङा बेसेबां डलार होदों 54.20 पार शेयार 38% बारा बिथाङा होदों जायफोर माने बिथांमोननिफ्राय बियो बायदों शेयारखौ जायफोर बिगोमाफोरनिफ्राय बायदों 44 बिलियन डलार जादों टटेल आरो आल्टिमेटलि बिथांनो मा 9.2 स्टेक दंखायोमोन बेबायदि बिथाङाबो स्टेक हल्डार खामोन सासे 9.2% बिथांनो दंखायोमोन स' बिखौ गारनानै जेसेबांखिनि दं बेखौ बिथाङा बायबाय बाखि थानायखिनियाथ' बिथां थाखाबाय स' नोंथांमोना हमनो हाबाय जे फैसा थायोबा रां थायोबा मा खालामनो हायो दुनियाखौबो बायनो हायो बेबायदि आं बुंनांसिगोन अबयसे दुनियाखौ बायनो हाया दुनियाखौ बायनो हायो होनबा गोरोन्थि जागोन नाथाय फैसादो मा खालामनो हायो माखासे धन सम्पतिखौ बायग्लुंजोबनो हायो मानसिखौथ' हाया बायनो सम्पतिखौ बायग्लुंनो हायो Twitter CEO to get $42 million if sacked after Elon Musk takeover report. Elon Musk buys Twitter. Elon Musk struck a deal to buy Twitter for $44 billion, ending its run as a public company since 2013. 2013 मायथाइनिफ्राय बेयो मोनसे पाब्लिक कम्पानि हिसाबै सालायबाय थादोंमोन नाथाय बि दिनै इन्डिं जोबफैबाय दिनैनिफ्राय बेयो मा प्राइभेट कम्पानि बिथाङा बेबायदि बुंनो नाजादों आरो पराग आगरवाल बिथाङा बेसे मोननो हागौ $42 मिलियन 42खौ राफलि 75 दो सानजाबनो हागौ 42 मिलियन मिन्स बेसे नोंथांमोना मिथिगौ 42 निजुत होमबा बेसे जागोन $420 लाख बेखौ 75 सोदो सानजाबना हो माने राङाव ओंखारगोन अब्ला बे कम्पानिया मा जानो थांबायदों मा बेवहाय जों फ्रिलि गोसोबादि स्पिच होनो हागोन नङा नोंथांमोना साननाङा जे बेयाव मोनसे बांसिन एलाउ होनांगौ फ्रि स्पिच होनना बुंदों एलन मास्कआ नाथाय बेबायदि नोंथाङा हानाय नङा गुबुन गुबुन हादोराव गुबुन गुबुन ससियेल मिडियानि थाखाय गुबुन गुबुन आयेन थायो बै आयेनखौ सेफायबाबो बै आयेनखौ सेफायबाबो खिन्थु टुइटारा स्टेप लानाय नंलिया नाथाय बै हादोराव जुदि कमप्लेन होयोबासो टुइटारा मा जागोन स्टेप लागोन बाथ्राया बेबायदि ओंखायनो नोंथाङा गोसोबादि स्पिच होनानै एन्टि नेसनेल एन्टि ससियेल जुदि नोंथाङा स्पिच होयोबा खिन्थु नोंथाङा अब्लाबो पानिशमेन्टखौ जोबनायाव आङो गेमस्रि दैमारि बिथांमोननि मोनसे बाथ्रा बुंगोन बिथांमोननि सायावथ' बिसाया गोबां स्टेप लाबाय नङा होमबा बुंनो गोनां जेबो गैलिया गोबांनो बुंदों जे गेमस्रि दैमारिनि सायाव बेबायदि भिडिअ लाबबाय थानाया मोजां जायाखै नोंसोर बायदि फिसा फिसा इउटिउबारफोरानो बदनाम बसि खालामजोबदों बेबायदि माने बुङो माखासे बिथांमोना कमेन्ट्सआव गेदेमा भिउवार्स बिथांमोना खायसेया बुङो बेबायदि नाथाय आं बेबायदि भिडिअखौ लाबोनायनि माखासे जाहोन थायो जिहेतु आंनि भिडिअनि टपिक्सआ जाबाय एनालाइसिस कन्टेन्ट बेवहाय सोरखौबा हिंसा खालामनानै बुंनाय जाया सोरखौबा मुगैनानै बुंनाय जाया बरन्स आं मा खालामनो नाजायो माबा मोनसे लामासो दिन्थिनो नाजायो थिग बेबायदि बिथिङाव आं दिनै आरोबाव मोनसे बाव बिथांनि सायाव भिडिअखौ एसे लाबोनो सानबाय दाखालि बिसायाव मिटिं जानायाव सासे गेदेमाया बिथांनि मुंखौ आं मिथिया आं मिथिनाय बादिब्ला बिथाङा सुदेम सनानि बिफा जानो हागौ नङाबो जानो हागौ बिथांनि मोननै वार्डखौ दिनै नोंथांमोना गाव गावनो कमेन्टनि गेजेरजों एनालाइज खालामनानै बुंबानो जाबाय जिहेतु टमी नार्जारी बेबायदि सोरबा बा गेमस्रि दैमारि बिदि बिथांमोनाथ' मा एरख'जाखानाय समाजनि नोजोराव गाज्रि सुबुं होननानै मिथिजाखाबाय आरो माखासे सुबुङा बिथांमोनखौ खिन्थु मोजांबो मोनो समाजनि नोजोराव मा बेखौथ' जों बुंनो हाया बर'नि गुबुन गुबुन आफादफोरा दिनैसिम खिन्थु फंसेबो बुङाखै बिसियाल'सो बुंबाय थादों बेनिखायनो बै बिथां गेदेमाया बाथ्रा फंनै बुंदोंमोन माखासे बाथ्रा बुंदों बिथाङा नाथाय फंनै बाथ्रा बुंदोंमोन बेखौ दिनै आंनि भिउवार्स बिथांमोना एसे जाज खालामनानै एनालाइज खालामनानै कमेन्टआव लिरनांगौ बिथाङा बुंदोंमोन गेमस्रि दैमारिनि सायाव हमनानै लाबाय गेमस्रि दैमारिया भेरि भेरि बेड वर्स्ट गार्ल वर्स्ट
गाज्रि मानसि समाजनि नोजोराव जिहेतु गाज्रि जों गाज्रिखौनो होनथ'नांसिगोन समाजनि गेदेर जानो हाया नालाय गाज्रिखौनो हमबाय नाथाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन इजि मानि बे बाथ्राखौ आं बुजियाखैसै मानि थाखाय इजि मानि होनदोंमोन बे इजि मानिया माखौ बुंदों इजि मानि मानेथ' बहुत बिथिङै जानो हायो नाथाय बै गेदेमाया इजि मानि दं इजि मानि आरजिनो हायो गोसोबानो रां आरजिनो हायो बेबायदि टाइपनि मोनसे बाथ्रा बुंदोंमोन मा सेन्सआव बुंदोंमोन बिथाङा बे सेन्सखौ आं बांद्राय मोनाखै जानो हागौ बिथाङा गाज्रि लाइनाव बुंदों नाथाय मा बिथां गेदेमानियाव बिथाङा जि इजि मानि आरजियो गाज्रि लामाजों बेनि प्रुफ दं आं मानो बे बाथ्रा बुंदों मिथिगौ आं बेवहाय गेमस्रिनि सापर्ट जाना बुङाखै किन्तु आं बेवहाय बिसानि सापर्टआवनो बुंदों बे बुस्थुखौ बिसाया अरायबो थांना थानांगोन जोंनि बर' माहारिनि थाखाय बेवहाय बाथ्राया जाहैबाय मा जे इजि मानि आरजिनायनि तथ्य दङना गैया बेबादि बिथिङाव मा जाहैयो जुदि जेबो प्रुफ गैयालासिनो बाथ्रा बुंबा मा जायो माब्ला मा जागोन रिएक्शन जानायनि चान्स थायो रिएक्शन जानायनि चान्स थायो जे मा ओंथिखौ लानानै बिथाङा बुंदों जे इजि मानि आरजियो गाज्रि लामाजों व्हाट इज द प्रुफ प्रुफ गैयालासिनो कुनु लिडारा बाथ्रा बुंनाङा आं बेखौसो बुंनो नागिरदों नोंगो गाज्रि नोंगो बिथांमोना गाज्रि सुबुं हमनानै लाबाय नाथाय जेबो प्रुफ गैयालासिनो जुदि नोंथाङा गाज्रि इजि मानि आरजियो गाज्रि लामाजों आरजियो वेयर इज द प्रुफ प्रुफखौबोथ' नांगोन ना आरो प्रुफ गैयिनि सायाव मा खालामनो हायो एक्सनबो लानो हायो बेखौ जोंनि दैदेनगिरि बिथांमोना मिथिनाया मोजां सानफ्रोमबो जोङो गेदेमा बिथांमोननि लेक्सारखौनो निउसाव नुबाय थायो नाथाय माखासे लिडारफ्रा ओरैबायदि लेक्सार होयो जिमान गाज्रि बुंबाबो मोनसे बेलेन्सआव लेक्सार होयो आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदोंमोन मानियाबा लावथिसो होबावगोन लावथि रावखौबो लागायनो हाया दानि जुगाव आं बुंनो नागिरनाया बेनो समाजाव गासैबो रोखोमनि मानसियानो थायो गाज्रिबो थायो मोजांबो थायो नो डाउट मोजांबो थायो गाज्रिबो थायो गाज्रिखौ जों बयकटबो खालामनो गोनां जायो सम सम आरो गोबाव समनि उनाव एक्सेप्टबो खालामफिननो गोनां जायो बे जाबाय मोनसे नेचारेल प्रसेस समाजनि खान्थि गामियाव सोरबा सासे मानसिया गामिनि समाजनि एन्टि ससियेल बेबायदि एक्टिभिटिस खालामो मा खालामो बिसार खालामो फोरासि फोनाङो बिनि उनाव थिक थाक खालामफिनो नङा होमबा बेसो सोलियो बर' गामियाव बे जोंनि बर' गामिनि नेम नङा होमबा बिनि जायगायाव रावखौबोथ' बेबायदि लावथि होनाय बेबायदि रुल्स गैया नोंगो बहाबा गामिफोराव बुनोबो हागोन नाथाय रुल्स हिसाबै कुनु गामियाव बेबायदि एन्टि ससियेल खामानि मावनायखौ लावथि होनाय जेबो नेम गैया बिथाङा माने मोनसे जसआव बुंबाय मा बाराबा लावथिसो होनांगौ तामसायैनो बुंदो बिथाङा नो डाउट बिथाङा बेबायदि मावग्रा सुबुं नङा नाथाय तामसाय बुंदों नाथाय लिडारफोरा माब्लाबाबो लावथि सोदोबखौ लाबिया मोजां होननानै आं बुंगोन आं बे बाथ्रा खिन्थु बिसानि मोजांनि थाखायसो बुंदों गेमस्रि दैमारिनि सापर्टआव बुङाखै एरख'जानायफोरनि सापर्टआव बुङाखै जोंनि समाजाव जुदि बिथांमोनखौ एरख'ना दोनदोंबा बेयाव आं अके जाखानांगोन बेवहाय बिसाया एबसुआ साहित्य सभाया बर'नि हारिमुवारि आफादफोरा जुदि बिथांमोनखौ एरख'मारदोंबा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया स' नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय आं मा बुंनो नागिरदों आं गिबियावनो बुंदोंमोन नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बायदिसिना रोखोमनि नलेज मोनगोन इउक्रेन रासियानि वारनि लोगोसे स' बिदिब्ला जायफोर बिथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों दुखु मोनदों बिथांमोना कमेन्टसआव लिरदों आंनिया गोरोन्थि जादों होननानै आंनिखौ गोरोन्थि जादों होननायाव आं जोबोर मोजां मोनो मानो होनबा आं फोसाबनो चान्स मोनो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे जुदि मोजां मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा फिन आं बुंफिनदो साबस्क्राइब खालाम खुलुमबाय।